फाइनाय 4 नवेम्बर सालमारिवो हांखो रगै काशा पान्दा अंगनानि थाङै दंगो आबनो रक्षावैनो तिनि तां सालो सालथां हांखरनि कन्वेनरनि बखाक्तै ककचाबजाखा मान्दाइनि खरां कम्युनिटी हलो आरो मानजाखा आईपीएफटी मान्दाइ डिविजनल कमिटी आईपीएफटी खुमलुं डिविजनल कमिटी सिमना डिविजनल कमिटी ते सदर नर्थ डिविजनल कमिटीनि आदं रकबो हामबाय मीडिया फ्रेंड्स हमनो दिनै आईपीएफटी वेस्ट डिस्ट्रिक्ट बे खबजा 4टा डिविजन ये 4टा डिविजन मिलौओ जों दिनै ककचाब लायखा आईपीएफटी सेंट्रल कमिटी बाय दागिजाक बसकांनि 4 तारिख नवेम्बर दिनै डिस्ट्रिक्ट लेवल प्रोग्राम नाय आ प्रोग्राम न तैनो दिनै ककचाब लाय मुं पान्दा दिनै ककचाब लाय माने बिसिंतै दिनै गोबां सिद्धांत नाजाका जों ब थायो प्रोग्राम खालायनाय आब्रमा तै सालायमानि यागुल जों चंगैना हारका आरो मान्दाइनि खरां कम्युनिटी हलो दिनै 4टानि प्रोग्राम खालायजाकनाय 11टा समय आबुनि बागै दिनै डिस्ट्रिक्ट लेवलनि प्रोग्राम दिनै डिस्ट्रिक्टनि बिसिङाव जे डिविजन खबजाक दङ डिविजननि जत ताकुकताय बुहुकनो जों कबगो बसकांनि 4टानि प्रोग्रामाव फाइमानजों फाइनानि बागै विशेष खालायै जों आईपीएफटी रक 2009 नि सिमी 6 शिड्यूल एरिया न बेस खायै दिनै सेपारेट स्टेट त्रिपुरालेण्ड नि खरांनो टिसावैनो जों दिनै बसकांआव आगै दंमोन आबनो तैनो जों हायनोहाय दिनै हास्टेनि जत लुक्रावनि थांनिबो त्रिपुरालेण्डनि खरांनो जों तैसा हायनोहाय लाङै थांनायनि बागैनो दिनै प्रोग्राम रक खालायजानाय आसामना हामबाय।